मोनसे समाव दाबसे जायगायाव मोनसे आंखाल जायो आरो बे आंखाला जाबाय जानाय लोंनायनि आंखाल। मानोथो बै जायगायाव अखा हायैनि थाखाय बिथांमोना आबाद मावनो हायैनि जाहोनाव गेदेर आंखाल जादों आरो बे आंखालाव गोबांथार सुबुङा गावनि जिउखौ खोमानो गोनां जादोंमोन। अब्ला बै जायगायाव सासे गियानि मानसि दङमोन आरो बेल'नो बै जायगानि सासे गोरों मानसिमोन। अब्ला गासैबो एरियानि मानसिफ्रा ज' जानानै बै मानसिनाव थाङो आरो बुंहैयो जे नोंथाङाल'नो जोंखौ मदद खालामनो हासिगोन। अब्ला बे मानसिया गावनाव थानाय गासैबो आदब खायदाखौ बाहायबाय, अब्लाबो बे महामारिखौ एबा बे आंखालखौ गोजान खालामनो हायासै। अब्ला बिसोरो बे आंखाला बांसिननिफ्राय बांसिन जानो हमो। अब्ला बिसोर इसोरखौ गोसोखाङो आरो इसोरा बिसोरनि आरज गाबनायखौ खोनासंबाय। अब्ला इसोरा गावनि दुतखौ थुनहरनानै बिसोरनि सिगाङाव बेबायदि बुंहोबाय जे नोंसोरो दिनै मोनायाव मोनफ्रोमबो न'खरा सोराङिनि सिगां नोंसोरनि एरियानि दैखराव बयबो लथासे गाइखेर लुहैनांगोन। जुदि बिदि खालामो गाबोन सोराङिनि सिगां नोंसोरो अखाखौ नुनो मोनगोन। अब्ला बे एरियानि गासैबो मानसिफ्रा बेबायदि खालामनो डिसिसन लाबाय। नाथाय बिसोरनि गेजेरावनो सासे मानसि एबा सासे लबिया मानसि दङमोन, सासे कनजुस दङमोन। बे मानसिया सानबाय जे जिहेथु गासैबो एरियानि मानसियानो लथासे गाइखेर लानानै बै दैखराव लुहैगोन, आङो लथासे गाइखेरनि जायगायाव आङो लथासे दै लुहैगोन। मानोथो बिसोरो आंखौ रावबो मिथिनाय नङा। बेबायदि साननानै बियो लथासे गाइखेरनि जायगायाव लथासे दै लुनानै फैयो। आरो जेब्ला फुङाव एरियानि गासैबो मानसिफ्रा अखाखौ नेबाय थायो, अब्ला अखाया थरथिंसेबो हायासै। बेखौ नुनानै गामिनि मानसिफ्रा आसरित मोनबाय जे अखाया मानो दाबो हायासै। बेखौ साननानै बिसोरो फुङावहाय गासैबो सिखारनानै दैखर फारसे आगान सुरो। आरो जेब्ला बिसोरो दैखराव नायहैयो, अब्ला बिसोरो नुनो मोनबाय जे दैखराव थरथिंसेबो गाइखेरानो गैया, गासैबो दै गोजा। मानोना बै लबिया मानसिया जेरै सानदोंमोन जे गामिनि मानसिफ्रा रावबो मिथिनाय नङा, आङो लथासे गाइखेरनि जायगायाव आङो लथासे दै लुहैगोन। बेबायदिनो बिनि साननाय बादिनो गामिनि गासैबो मानसिनि साननाया बेनोमोन। बिनिखाय बिसोरो जेब्ला नुहैयो जे बेयाव लथासेबो गाइखेर नुवासै, गासैबो दै गोजा। बिनिखायनो लोगो नोंथांमोन, आङो दिनै नोंथांमोनखौ बे काहिनिनि गेजेरजों बेखौसो मेसेज आङो होनो सानदों जे नोंथाङा बेखौ मालाबाबो दासान जे बै सासे मानसिनि थाखाय जोंहालाय माथो खहा जानो, बेबायदि दासान। मानोथो नोंथांमोना मिथिखागौ बस्थासे आलुआव जुदि दरसेबो आलु गेसाव थायो, होमब्ला गासैबो बस्थानि आलुखौनो गेसाव होननानै मिथियो। बेबायदिनो नोंथांमोननि गेजेराव सासेबो जुदि गाज्रि मानसि थायो, अब्लाबो बे गासिबो मानसियानो गाज्रि लोगो नोंथांमोन। बिनिखायनो नोंथांमोना बैफोरबायदि मानसिनिफ्राय जेब्लायबो एरखेनो सेस्था खालाम। आङो दिनै एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।